थामजिबाथि तुलसी जरा गेवलां बाजाराव श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबोखौ फालिनाया गोजोनै जोबलाङो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि थिउखाय तुलसी जरा गेवलां बाजाराव खुंगा 35थि बोसोरारिखौ सानथामनि हाबाफारिजों कमिटिनि आफादगिरि बिजय ब्रह्म आरो नेहाथारि सुजित ब्रह्म आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि हेफाजाबजों दोहोननि बिमा श्री श्री लक्ष्मी फुजा फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। मख'नो गोनांदि गावबा गावनि हारिमुजों गावबा गावनि जातिनि कालचार हारिमुनि महर होनायखौबो नुनो मोनगासिनो दं। थिग बिदिनो बर' गामिनि गेजेराव बर'नि हारिमु दख'ना साद्रि आर'नाइजों देलायहोनानै गानहोनाय समायफ्लेहोनाय दोहोननि बिमा श्री श्री लक्ष्मी बिमाखौ गासै ओनसोलनि रायजो राजा गथ' गथायफोरा रंजा खुसिजों सिबिनाय खुलुमनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसे सानथामनि हाबाफारिजों लानाय जोबथि सानाव हारिमु मोनाबिलिनि बायदि मोसानाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे दानि बिटिआर सोरखारनिसिम श्री श्री लक्ष्मी बिमानि मुङाव अनसुंथाइ मोननो खौरां बिजोंनि गेजेरजों आर'ज गाबहरदों कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे सोद्रोमाफोरा। जोंनाथ' बाव बोसोरे सानथामखौनो लायो सुजुनायनिफ्राय जेनाखि दाख्लै थांनाय अक्ट'बर दाननि 16, 17, 18 दिननि माने लास्ट हाबाफारि बे 16निफ्राय खुङै दिनै जोंहा लास्ट हाबाफारि जाबाय। बेनिखायनो जोंनि नैबे जेनाखि तुलसी जरा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 गामिनि जेनाखि रायजो राजा गामि दरथामनि सुबुंफ्रा जोंनि नैबे आगुनि माने जोंनि जोनोमानो गैयामोन। जोंनि नैबे तुलसी जरा गामिनि गेवलां बाजार जेनाखि बाजार दाजेननायनिफ्राय बे समाव बै समनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो जोंनि तुलसी जरा गामियावहाय माने बिमा लक्ष्मी मुंनि आइ बिमा लक्ष्मी फुजानि मुङाव आगोलाव जैग्य होबोजेनदोंमोन। जोंनाव बेबायदि मन्दिरबो गैयामोन। दा बेनि उननिफ्राय खुङै खुंबोनानै माखासे समनि उनाव जेनाखि जोंनि गामियावबो माने गुबुन जायगायाव नुबोनाय बायदि नुबोनानै माने जोंनि गामियावबो माने रावनिफ्रायबो थाइसेबो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बा बिटिआर सरखार प्रमद बर' सारनिसिम जों अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बा मोननो हायाखैब्लाबो जों जोंनि गामियाव जेसेबांनाखि साख्रि मावग्रा एबा खामानि मावग्रा हाजिरा मुजिरा मावग्राब्लाबो थाइसे थाइनै खांनानै जेसेबांनाखि डनेसन जायो बे डनेसनजोंनो जों जोंनि नैबे सानथामनि हाबाफारि फुजाखौ जों खुंफुंनाय जायो। दा बेनि सायाव जोंहा रांनि थाखायबो गोबां प्रब्लेम जायो। जों थेवब्लाबो थोब्ले माब्लेबाबो जा एसे एनै हायो जों बिजोंनो खुंफुंनाय जायो। बेजों लोगोसे जोंहा जेनाखि दाख्लै 16 थारिख जानायनिफ्राय दिनै जोबथा दिनाव फैबाय। दा जोबथा दिनखालि जोंहा दा मोनायाव हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। दा बेयाव जोङो माने आउटनिफ्राय एबा गुबुन जायगानिफ्राय माने गायक एबा मेथाइ रोजाबगिरि एबा मोसागिरि बा फावखुंगुर जों लिंहरनो हाया। माने जोंहा रां बेसेबां माने गैया आखायाव। दा बेनिखायनो जेनाखि जोंनि नैबे तुलसी जरा पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3 आरो बेनि अनगा गुबुन जायगानिफ्राय जेनाखि दानि फंबाय बिनानावमोन जाखांफुनाय मेथाइ रोजाबगिरि एबा मोसागिरि बे फंबाय बिनानावमोनहा जोंनियाव नैबे माने फांसनाव एबा हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लाफैयो। जोंबो जोबोद गोजोननाय मोनो। मानोना हारिमुवा थानांगौ आरो थाबाय थागोनबो। हारिमु नङाब्ला जोंनि हारियाबो सिनायथि गैया। दा बेनिखायनो जोङो खुङै खुंनानै जोंहा जेबो बेले बेजे जायाखै। दा खुंनानै नैबे बेलायाव जाबोबाय। बेलायाव जाबोनाय लोगो जोंहा गोबां बोसोरबो बारलांदोंमोन। खिन्थु दिनैसिमाव 2024 सिमाव जोंहा 35 इयार्स जाबाय आरो। दा बे 35 इयार्सआवबो जों आगोलनि जेनाखि फुराना सरखारनिफ्रायबो जों थाइसेबो अनसुंथाइ मोनफेराखै आरो दिनैसिमबो मोनाखै। थेवब्लाबो जों माने फावसायनानै थायाखै। माने जों बिमा लक्ष्मी फुजानि मुङै थाइसे थाइनै खांनानैब्लाबो जों बानायो आरो खालामबायबो थागोन। इयुनाव जाहाथे जोंनि नैबे फुजाया मोजांनिफ्राय मोजां जायो आरो जोंनि नैबे बड'लेण्ड बुब्लिनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोंनि जेनाखि इन्टेलिजेन्ट मानसिफोर गोजौ लेभेलनि मानसिफ्रा जाहाथे नुनानै एबा जोंनिबो मन्दिरनि मुङाव जाहाथे एसे एनै माने डनेसन हिसाबै बा मन्दिर बानायनाय हिसाबै जोंनो थाइसे थाइनै हरो। जों बेखौनो बिटिआर सारनिसिम गुरै खावलायो। ओरैनो लोखि बे बिमा फुजायाव सिबियारिफोरा मा रोखोम जायो? सिबियारिनि अनजिमाफ्रा जोंनियावथ' मथा मथि होनोब्ला गामि दरथाम एबा दरब्रै दरबानो जायो। माने गुबुन जायगानिफ्राय फैयो। जाय बिदिनो मथा मथि जोंनियाव हमना ला जोंनि पार्ट 1, 2, 3 आव मिलायनानै खमसे खम नेपालि बर' मिलायनानै बिदिनो
300निबो बारा न'खर दं आरो 300निबो बाराबा ओरैनो माने हमनाबो मोनखायो मोनसे न'खराव साथाम साब्रै होमबा सानना लादो बिदिनो 700 800 बा 900 जायो आरो दा माने दानि समाव माने गोबां गामियावबो माने गोबां फुजा खालामसै गावबा गाव दा बेनिखायनो जोंनाव दा एसे माने खम जाबाय आरोना